दिनै BPF दोलोआ प्रिथिभिराज नारायण देब मेचखौ BPFआव लाबोनानै गोरोन्थि खालामबाय नामा? सानदोंमोन खोमा BPFनि दैदेनगिरिफ्रा बेखौ लाबोयोब्ला जोङो बेनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जोङो भट मोननो हागोन माखासे सुबुंफोरनिफ्राय। नाथाय दिनै BPF दोलोनि हेंथायैसो बेयो गसंबाय। बियो उदां बिजाथि महरै क'क्राझार लकसभा बियाबाव गेलेनो नागिरदों। दिनै रायजो राजाफ्रा बेखौ सापर्ट खालामगोन ना? रायजो राजाफ्रा बेखौ गनायगोन ना? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय। दिनै जोङो बेनि सोमोन्दै जोङो रायज्लायगोन आरो BTRनि सिङाव थानाय गंजि डिग्री कलेजखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामाखिसै, बेनि सायावबो जोङो रायज्लायगोन। दिनै BPF दोलोआ मा थांखि लानानै एबा प्रिथिभिराज नारायण देब मेचनि सायाव मा कुवालिटि नुनानै गावसिनि दोलोआव लाबोदोंमोन, दिनै BPF दोलोनि सुबुंफ्रासो बेखौ मोनथिसिगोन। दिनै बिथाङा गावनि दोलोनि बिजाथिजोंनो बियो जुजिनो थाखाय उदां बिजाथि महरैहाय गसंदों। बिथाङा टिकेट मोनैनि दिनैहाय BPF दोलोखौ गोबां राग जोंनानै दिनै गावनो उदां बिजाथि महरै गसंनो थाम-थिम जादों। दिनै kampa borgoyaryजों बिथाङा जुजिनो थाखाय ओंखारबोदों। दिनै रायजो राजाफ्रा बिथांखौ सापर्ट खालामगोन ना kampa borgoyaryखौ सापर्ट खालामगोन? मोनसे समाव हाग्रामा महिलारि सारा बेबायदि बुंदोंमोन दि बियो उन्दै नङा, बियो गिदिरसो, बियो गोरोंजोब गासिखौबो होननानै निउस मिडियाफोरनि गेजेरजों बियो बुंदोंमोन। नाथाय दायो हाग्रामा महिलारि सारा बेनि सायाव मा बुंगोन? दिनैनि दिनाव प्रिथिभिराज नारायण देब मेचआ BPFनि सुथुरसो बियो जानानै फैबाय। बेखौ रायजो राजाफ्रा मा बुंगोन एबा BPFनि दैदेनगिरिफ्रा मा बुंगोन? मानि थाखाय BPF दोलोआव लाबोआमोन? मानि थाखाय बे BPF दोलोआव जइन जायामोन? बिथाङा MP जानो थाखायल', BPF दोलोनिफ्राय टिकेट मोननो थाखायल' दिनै BPFआव जइन जादोंमोन होननानै जोङो मोनथिनो हायो। मानोना बेयो टिकेट मोनैनि थाखाय गावनि दोलोनि टिकेट मोननाय kampa borgoyaryजोंनो बियो जुजिनो थाखाय बियो ओंखारबोदों। बेबायदि मानसिखौ दिनै जोङो सिनायनो रोंनांगौ, जाय मानसिया गावनि मुलाम्फानि थाखायल' लोगो जाफैब्रबनानै उनावहाय सुथुर जायो। जोंनि जिबनावबो बेबायदिनो गोबां मानसिफोर जोङो लोगो मोनो, बेनिफ्राय जोङो सांग्रां जानाया दिनै गोनां। आरोबाव बिथाङा ओरैबायदि फोरमायबावदों दि माखासे साननि सिगां हाग्रामा महिलारि सारा BJPनि दैदेनगिरिफोरजों दिल्लीयावहाय लोगो हमनानै सावरायदों आरो बिथाङा UPPL दोलोनि जि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ हेफाजाब होनानै देरहाहोगोन होननानै बुंदों। बे बाथ्राया जानो हागौ नंखाय, मानोना हाग्रामा महिलारिया सिगांनो फोरमायनानै होदों गुबुन दोलोजों लोगो जाया एबा लोगो नांनानै गेलेया, मानोना बिथांमोना आलादा बिजाथि, बिथांमोनाबो फोसावखाबाय। बे बाथ्राया जाथावा। दिनै बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांबावबाय। BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों बुंखानाय बायदि 6.3 दफायावहाय BTRनि सिङाव थानाय गासैबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि नङै स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामगोन होननानै रादाय होनाया दिनै बायफ्लेलांबाय। जे BTRनि सिङाव थानाय 10था कलेजखौ सरकारि जाबाय होननानै फोसावदोंमोन, दिनै बेनि सायावहाय बे कलेज आरो बे डिग्री कलेजफोरखौ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै दिनै आसाम गभर्नमेन्टआ दिनै लाइजामनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। बिक्रम दैमारिया बेनि सायाव गोबां खोथा बुंदों। दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा सिमां नुदोंमोन खोमा एबा सिमां नुबायमोन खोमा मोजां सोलोंथाइ मोनसिगोन। दिनै बेयाव थानाय फोरोंगिरिफ्रा मोजां मोनसे जिउ राहा खुंनो हासिगोन, मानोना बिथांमोना सरकारि नङैलाय गोबां जिउ खुंनायाव खस्थ' जादोंमोन, मानोना बिथांमोना थोजासे बेथन गैया। नाथाय दिनै बिथांमोननि सिमाङा बायफ्लेलांफिन गोरोबथानि गेजेरजों मोननाय मोन्थायखौनो दिनै बोखारनानै होफिनबाय। बेनि थाखाय दिनै सोमावसारफिननो गोनां जाफिनगोनसै नामा? बेखौ दिनै सोर दायथ' लागोन? बेनि दायनिगिरिया सोर आरो फरायसाफोरनि जिबनजों मानो गेलेदों?